हेलो गाइस खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालायो गाइस। बिदिबा नायलांदो। बैसागुनि जों बावखुंग्रियाव थांदोंमोन, बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालायनो सानो। बिदिबा नायलांदो गाइस। So guys, आङो मोजां भिडिअ खालायनो हायाखै, अखा हानानै साथा हमनानै केमेरा खालायनो हायाखै आरो आं बांद्राय। बेखौनो नायदो बिदिबा गाइस दे। सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय। रां राशि ग्रुपखौ हांख्रायदों आङो थाबैनो होनो थाखाय। अननानै नायनो लुबैथारबाय रायजोफ्रा, नैथि बान्था मोननाय आइजोफ्रा माबादि मोसायो।
सोनाल जों मोनसे आनदार दिलुं फुजानि मा रुथि जायो ना माइब्रा जानो माइब्राया उदा खा बिखा